बुंदों इसान माबालै अमा बिबु माबा बिखा बिखा नङाबा जों जाया नङा होमबा बिखा नङाबा खहाबला मेजेम मोजां बायो बिराद बरिया जासिगोन ना साइसआ बेखौ मावनांगौ माखासे बे मोनखांनानै मा आइटेम बानायगोनमोनलाय ना बारलि दङ मागुर दङ औ आरो नै माखासे सेक होबाय औ सेकखौ जानो लुगैयोना एसेबाबो बिखा सेक होगासिनो दङ साइसखौ नायनायावथ' बरिया जाखासिगोन खरै दागौ दे लोगोफोर जाबाय बे नैबे खामबायसो नै दासो ट्राइ खालामदों एवगासिनो दं बारलिया औ लोगोफोर नामा इसान बारलिखौ बारलिखौ बेखौनो दासो बुंदों आंहा माबा होनबावो नावखेन बाथि गामला ओइ फे दास नै जोङो बारलि फुरा बारलि एवगासिनो दङ जोङो नै ओमफ्राय जोङो दा बाहाग रानबाय नै बिखाया बेलाय सोलिगासिनो दङ दा ओमफ्राय नैबे सेक जानानै जोब्बाय औ नैबे एवनाय मोजां जागोन जोङो बाथि नों बादि जों मालायनि फ्रियाव मोननायखौ जों जाया